सानसे साननैनि रंजा खुसिखौ अराय समनि रंजा खुसि होननानै माब्लाबाबो दासान। मणिपुराव दायो जि जाथायफ्रा जादों, हयथ' सिगां समाव बिसोरो सानाखैमोन जोंनियाव बेबायदि निदानफ्रा फैगोन। इउक्रेन रासियायाव जेरैबायदि दाङाबाजि दावहा जादों दा हादोरजों हादोर, बिसोरो हयथ' सानाखैमोन जे जोंनियाव बेबायदि सैनांनाया फैगोन। नाथाय सिमांबादि सैनांनाया फैदों। माब्लाबा समाव जोंनि जिबनावबो बेबायदि सिमांबादि जोंनि जिबनाव सैनांनाय, होसोजानाय, नासयजानाया जुदि फैयोब्ला, बे समावनो नों जुदि थामथिम जानानै थानो रोङाब्ला, दिनै जोङो थैनानै थाङोब्लाबा मालाय जोङो बबेयाव सोरगो रायजोआव मोननो? जोङो एथ' गोबाव गिर्जा हाबनाय, दिनै फास्टिं थानाय, ख्रिस्टियान जानाया ओरैनो हलाय जागोन। दिनै बोथोरा जोबोद गाज्रि जाबाय, बेनिखायनो जोङो सिरि मोननानै थादो। दिनै जेब्लायबो आर'जजों सिरि मोननानै थादो, फास्टिंजों सिरि मोननानै थादो। जोङो जायफोर फास्टिं थानाय हुदा गैयामोन बिसोरो फास्टिं थादो। आर'ज खालामनाय हुदा गैयैफ्रा दिनै आर'ज खालामदो। दिनैनिफ्रायनो जोङो डिसिसनखौ जोङो लानांसिगोन। मानोना जों बबे समाव जोंनि जिबनाव माबायदि सैनांनाया दिनै फैगोन जोङो मिथिस' हाया। जोङो ओरैनो गोरलैयै जोङो माब्लाबाबो दिनै लाजाथावला। दिनै बेनिखायनो